ओइ हासुगुबायदां हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैहाय आङो सफैबाय वन्डाला। नोंथांमोना बे वन्डाला जायगायाव जिउआव माब्लाबाबो गाखोफेरै एबा नुफेरै बुस्थुफोर बा गाखोग्रा गेलेग्राफोरखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना नायलांनो रेडि दङब्ला नायलांबाय थादो। आं दहायनो हारसिं गाखोनानै थांखादों आरो लिंबोबावबाय आंखौ। आं गैयालानो जाया नोंसिनिया माने गाखोआखै नालाय दा माने गाखोफैबाय आरो जोङो गाखोदोंमोन माने बैयावसो गाखोदोंमोन जों ओमफ्राय गाखो बे गायहेनाव गाखोनांगौ बेयाव थाबाय थानानै टाइम मोनाखै जोङो नोगोद बिहिरलाय गायहेना आं दहन थांदों गाखोनो मानसियानो ओरैबायदि गिदिर बै गायहेनाव गायहेन होनो दादिखौ नायदो दा बेसेबांबा गोजौ माने नामाखौ मा होनो मिथिया आं नाम दोनबाय गायहेन आरो बिनि नामा बै गोजौआव थांलाय फैलाय जाग्राया आं बेयाव गाखोनो गोसो जादोंमोन ओमफ्राय ओरैबायदि बिहिरनो बोरैथो नेनानै गाखोबावनाय बेयाव गाखोनायगौमोन आङो। नोंसोरलाय गाखोआसै? हा? चेनेलाव खोन्थानो गोदानसो मा नाम बुंना होदो। फ्रेडलिन बसुमतारी। ए बेनो नाम सोलायनाय गैया। नोंथांमोना नुहैयोला बोरैबाफोर नुसनबायदोंला साबसक्राइब खालामना हो बिथांनि चेनेलखौ। जाबजुबलाबो ने? औ जाबजुबलाबो बिथाङा बानो नाङा भिडिअ लाबाय थायो। दिनैहाय एकदम सुपार नुनो मोनसिगोन दिनैनिफ्राय भिडिअखौ नायबाय थाथावथाव होनलायनायनि जानोसै ओरैबायदि बिहिरनै ओमफ्राय जों बोरै गाखोनो मोननाय जोंनि बाहागा बोरो जोंबो 1200 थाखा गारदों। गाखोनो मोनो लागाव ओइ हासुगुबायदां दै गबोजोबबाय ओइ हासुबायलै सोरबा सोरबा हासुज्रेदबाय बे साइथिङाव गाखोनो थाखाय दहनफ्राय नेगासिनो दङ। ओमफ्राय मा बेयाव फैयोला नोंथांमोना जोबोद खरस जानो हागौ। गस्ला इजार गासैबो बायना लाजोबनांगौ फाग्लासो सिगाङावनो 1200 थाखा होखाबाय। माबायदि मोजां माबायदि माबायदि गासिबो गाखोग्रा नायसाय गिरानो अयथासार ओरैबायदि बिहिरनै ट्रेन गाखोनो दासिमबो मोनाखै जोङो। मोननै लाइन दंबावो मोननै लाइननि उनावसो गाखोनो मोनसिगोन आरो मोनामजोब्बाय हिनजावफ्रा एकदमबारे बायला जि मोनाला फैसिं फैसां फैग्रा फैथांसै हरै लाफादों हनै हरै खानाय गोमोखौ लाफादों प्रमान जोब्बाय माला दुगैनो मोनो फरेनारखौ लाफादों दासिमबो मोनो हरै दङ नै गोजाबो दंलायो नायदो नोंसोर बिदाफ्रा बियोथ' नै ओरैबायदि
दासिमबो जों माला मोनगोन मोननै लाइन दंबावो जोंनि सिगाङावहाय बिनि उनावसो जोंनि नाम्बार गंसे थांबावबाय ओंखारबोनोसै बिसोरो बिदि जाहैगोन जोंबो गाखोनो मोनला र' जोंनि नाम्बार दाने जोंनि नाम्बार जोंनि नाम्बार ओमफ्राय जोंलाय माथो हाबावनाय आयो आङो सिगाङावसो नांगौमोन आयौ आंसो उनाव हमबाय दाने जालालै खारहांबाय ओहो लागाव अभी मजा आएगा ना भिड़ो लागाव फैबाय दा नै बिथांमोना फैलांबाय मजा आया नोंथांमोनाबो फै दुगैनोब्ला जोबथा इन्टारेस्ट ओरैबायदि माने जिउखौनो दैयाव दुगैनायनि मजायानो बेलेगखा बैयावसो नाङा एसेबायदि मोनलाय लांदों आंसो खर'आव नांनोसै बायदि मोनदोंब्रा आंनावबो वाटार प्रुफखा मबाइलानो बिखाया थांफां मोनो माथो डेन्जार नुदों माथो हनै मैथो नो केपचार 100 रुपिस नोंथांमोनाबो बेयाव दुगैनो फैदोंब्ला फैदो दुगैनो लुबैदोंब्ला ओरैबायदि इन्टारेस्ट मोनो ओरैबायदि मोजां जेब्ला खाख्लायनोसैना अब्ला बिखाफ्रा ओरै बुब्राबलायखायो दा जोङो सुइमिं पुलाव थांनोसै बेयाव गराइनि मुर्ति दं नै ओइ दानिया अहा थांगोन हा मा अखाबो हाबावबाय लोगोफोर मा खालामनांगौ जाखो आयो बैयाव गाखोबावनो सानदोंमोन नैबे ट्रेनावहाय मोनगोन ना मोनलाय जाखो नोगोद बिहिर माथो हनै मानसियानो ओरैबायदि बिहिर नाहौलाय बेयाव गाखोनो होननानै फैबावदोंमोन मोनगोन ना मोनलाय मानसियानो ओरैबायदि बिहिर नै फैबाय माला आयो लाइन मोननै दङ ओरैनिफ्राय ओरै गिदिंनानै ओरै फैफिनबावनांगौ होस जोंनि फाला सफैबायमोन ओमफ्राय जोंनि जायगाया बहा जागोन मै जागोन सानैल' जायो सानैल' जायो नों गाखोनाय मजा आया यादा माबायदि मोनखो गोथावना
बरिया इन्टारेस्ट जाबाय मबाइल खेबनो मोनाखिसै लोगोफोर दा ओरै गोजौनिखौ नायदो मा जागाया नायनोनो हायाखै आङो आपका ब्लॉग कौन सा आपका नाम क्या है मेरा बेंसलाइन नर्सरी दा नोंथांमोना बैखौ खारनायखौसो नुसिगोन ओमफ्राय बेवहाय मबाइल एलाउड गैया मबाइल होनाय जायाखै बेनिखायनो नोंथांमोना दिन्थिनो हानाय जानाय नंलिया आंथ' मेगनजों नुसिबदों बन्द' खालामबावो भिडिअ लाबायद्रा बन्द' खालामबावो हा ओइ भिडिअ मोनो नामा सोंलाय हा फट'ल' दङ 150 भिडिअखौ लागौमोनलै आं मैडम वीडियो मिलता है वीडियो नहीं मिलेगा भिडिअ मोनानो मोनासो होनदों उdah baru udah kenapa naik मैडम वीडियो मिलेगा वीडियो mana oh जिमु लाद नामा लायोरा वीडियो को नांगौ बारिश है ना हाँ बारिश में कैमरा क्वालिटी अच्छा नहीं आएगा अभी तो देखा रहा था ना फोटो कैप्चर ओनली सर नहीं उधर वीडियो निकल के दे रहे हैं अभी वाला नहीं है अभी वो मॉर्निंग वीडियो है मॉर्निंग वीडियो हाँ मॉर्निंग वीडियो है ठीक है वीडियो नांगौमोनलै आंनोहाय भिडिअसो नांगौमोन आंहा भिडिअखौनो दानिया मोनालाय जाहैदों बे अखा हानायखाय फ्रि नुगारोलायनो भिडिअखौनो हरबावा भिडिअखौसो लुबैदोंमोन आङो आयु दुखु मोनबायला भिडिअ मोनैखौ एकदम मोसिब्रुंलायनासो गाखोखादोंमोन आङो दा माथो बुंबावनो थांनायसै लोगोफोर सुइमिं पुलाव एबार डाइरेक्ट नोंथांमोना बेफोरबायदि दुगैनाय समावहाय फट' लादोंब्ला फट' खेबदोंब्ला सिगांनो बुंग्रोखानांगौ दुगैनायनि सिगांनो फट' नांगौ एबा भिडिअ नांगौ बेफोरबायदि बुंग्रोनांगौ होमब्ला नोंथांमोना मोनगोन आरो इयावहाय जोङो मिथियाना ओमफ्राय जों सिगां बुंग्रोआखिसै आङो भिडिअ नांगौमोन दहाय बैयाव गयरा गाखोलायनायखौ ओमफ्राय दा मोनाखिसै आरो माने सिगांनो बुंग्रोनांगौ जाहैदों आं बेखौ खोन्थालांखाबाय जुदि नोंथांमोना बेयावहाय भिजिट खालामनो फैयोब्ला मोनाबायबो लोगोफोर जोङो दायो ओंखारफिननोसै दा टाइमा जाबाय 5:48 दा मोनालांसिगोन नङाब्ला आङो ओंखारनोसै ओमफ्राय दा लोगोफ्रा दा ओंखारनानै फैथोंसै आं सिगां ओंखारग्रोनायसै माने थानो बाबाय आङो दुगैनानै थावबो गैयाबो माबाबो गैया ओरैनो जेबो फुननाय जायाखै
सानसावसावना थावन लाबोदों ना माया लाबोदों लोगोफोर मोनाबायबो थांनायनि सम जाबाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना बे वान्डालानि सिनारिफोरखौ बे नागाथुला गाखोनायफोरखौहाय माबायदि नांदों मोजां मोनदों ना मोनाखै बेफोरखौ कमेन्ट बक्सआव खिन्थाब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बे भिडिअखौ अननानै शेयार खालामथार आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बे भिडिअखौ खालामनायावहाय दिनैहाय 3000 खरस माने बेयावहाय 11.5 थाखा नगद लाखायो गेटआवहाय ओमफ्राय नों हजोंहाय आलदा आलदा मबेबा आलदा लाबावो मबेबा गाखोनायफ्रावहाय आलदा फिस लाबावो मबेबा 100 मबेबा 200 बेफोरबायदि लाबावो आरो दा बेखिनिया लोगोफोर अननानै नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामना हो दा आङो गेट मोखाङाव ओंखारबोबाय हारसिं दा लोगोफ्रा सिङाव दङ आइ लाभ वान्डाला बेयाव लिरनाय दङ नोंथांमोना आङो बेखौ दिन्थिबाय लास्ट टाइम आरो आं बिनिफ्राय भिडिअ लाफिननाय जानाय नंला गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेयाव मानसियानो जोबा एफा गोजौआवहाय गाखोदों जाहैबाय आं दहाय हारसिंनो फाग्लासो बिसोर गैया मै गोमानानै थायोथाय गाखोआ